हेल' फ्रेन्ड्स खुलुमबाय आं दिनै सबायजों साम'जों संनो नागिरदों। नै दा रेडि खालामनानै लाखाबाय संख्रि हालदै जिरा सामब्राम गुफुर बानलु देना लाखाबाय सामब्राम पियासखौबो होखाबाय। नै होमबा दिनैनि संनायखौ नायलांदो मारै मारै सङो। नै दा साराय दुंबाय नालाय थाव हरसै आरो पियासखौबो हरखानोसै आङो नायलांबाय थादो। दा नै पियासाबो दुंबाय नालाय साम'खौबो हरनानै लाखानोसै। साम'खौ गोबाव एवनांगौ खोबहाबनो होमबासो साम'आ मोनगोन आरो। दा नै संख्रि बानलु जिरा देनायखौ हरसै। हालदै होनानै दसे गोबाव खोबनानै दोनसैलाय। सबायखौ रुनानै लाखादोंमोन नालाय आङो नै दानिया सबायखौ हरबाय। गोदौजासे खोबनानै दोनथ'नोसै आरोना। नै आङो दा बोखारनानै नायबाय एरनायसै एसे गोथाव जासिगोन। गोथाव जागोन बादि नुखाबायना लोगोफोर नायलांबाय थादो होमबा। मोनथारसै बारा गोबाव गैला मोनजासे खोबनानै दोनसै आरोना। ग्लाब ग्लाब गोदौबाय नै दासो एसे गोबाव संनांगौ साम' ओंख्रिखौ गोबाव संबासो गोथाव जायो बिरादनो। मोनबाय नै दा मोननोसैखाय आङो गंगार दुन्दिया हाइजें बिलाइ हरसै आरोना। बेखौ हरबाथाय ओंख्रिया गोथाव मोदोमथारो। आं बांद्राय गोलाव खालामबाय थायासै भिडिअखौ दहायनो गोदौनानै एसे गोबाव फोमोनबाय। दा नै संख्रि नांदोंना नाङाखै साखिनायसै आरोना। नांबाय संख्रियाबो गोथाव जाबाय। दा नै मोननानै खांखांबाय नालाय आलासिफोरनो हैसै। मोनबाय साखिग्राफ्रा नै दे साखिनायदो दे आंहाबो साखिनायद' सासे खारखुमालांबाय हनै नै बिनि बाहागा। नै लोगोफोर मोनबाय जानाय नायबाय आरोना। गोथावथार साम' दानाय ना दा साम' दाहोनायनो बियो। दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै। प्लिज लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब खालामना होबानो जाबाय। बाय।